जरा जाय गामसा गानबाय गामसाया थनजोब्बाय आदाजों फट' साफाय जाया राजाया सोनाब्ला ओइ सोनाब्ला नों गामसा गानबाय नों गामसा गानबाय सोनानै आरनोबो खाबावदोसो जरा जाया नाय धिनटिकि लेनसे नुजाबाय माबे गोसां आसामिसनि खानसि नामा ब्रा आसामिसनि खायाब्रा जों बर'फोरा बरा देखलाय गुसुंलाय दिं दिं दे दिं दिं नै लामा गेजेराव सैदारना फट' साफायनो उरा मेव आजा सोना बुलो मा दा दुगैयाखैनो रेडि जायाखैनो बिमाफोरा फिसाफोरखौ देलायहोग्रोदो र' मोसानो होनना ना मा जाबायना नै देंदेङै मोसानोथ' मोसायोनो जानाबो दे मोसादो दे मोसादो दे मोसा दे मोसाग्राफोरा दे मोसादो दे थाव साहियाव दे ओइ साहियाव लानो मोसादो kacau musa ini nih. Fai aja Fai. Fida. Deh masa deh. No, bina aja masa deh ya. Ayo. Deh masa dah. Deh kesang musa. Ayo. Jumur musa nih nama apa ya sih deh? Jumur musa mana sih jumur? Zara ya. Mo장 musa deh. Wah. Datar deh. Masalah aja nengah. Cara aja nengah ngomongnya. Deh masa deh. Cara aja masa deh. Deh masa dong. Ya musa pergi serau. Pergi serau. Oh ya pergi serau.
คนไหนยิ่งจะว่ามาเดินมาไม่ชาลีอาเมาไม่ชาลีเจ้าเมาคนไหนยิ่งเราก็ว่าเดินมาคนไหนยิ่งจะว่ามาเดินมาอะไรเอามาในของขาตรงนี้เชื่อแล้วหนึ่งจะเชื่อได้สิอะไรเอามาในของขาตรงนี้เจ้าหนูเวลาหนึ่งจะเชื่อได้สิAbadi kusirau abalabau nenalai abelain bau ne abaya pilai baca Aja. Hui. Masana apa namanya? Mana masana? Leki. Meow. Adele. सेंग्रा सिख्लाफ्रा जोंनिफ्राय मोसाना थांखांबाय आरो ना ओमफ्राय ओरै जोंनि बारलांबाय माने जोंना दा एकदम एसे टेनसन फ्रि जाथ'ना दं आरो जेनेबा बोराय बुरैयाबो मैया मागिना थांबाय सेंग्रा सिख्लायाबो आरो गथ' गथायफोराबो दिनै जोंनिखै मागिलांजोब्बाय नालाय जोंना माने गामिया ओरै खोला साहा इदि गोलाव नालाय ओमफ्राय जोंनि साइडथिं मोसालांजोब्बाय बाखि ओरै दंबावो आरो खोला साइडखै माला फोजोबो मोसाग्राफ्रासो मिथिसिगौ खानायाबो दख'नाया मैया गाननाया नांनानै बादुलिना आङो गोदान गानबाय थानो बायो माबा सुनो बायो नालाय मामा जाराजा दङ जाराजा बिफायाबो मागिहैदों ओमफ्राय जोंहा बिबोनां फैना दंफैयो नालाय बिबोनां सेंग्रा आरोना बेबो मागिनायाव थांदों आइयाबो मालाय बोराय बुरैफोरजों मोसाहैदों ओमफ्राय आफा दङ आरो दा आफा दं राजा दं आं दं ओमफ्राय जोंहा बिजावजालिफोरजों दा जोङो दसे माने बैसागु नामै एसे फटक साफायसिगोन आरो बैसागुनि एसे फटक साफायबाय आरोना जोङो बिजावजालिफोर जमानो जायो बिजावजालि गेदेर आब' इयो साफाया जाहैबाय ओमफ्राय नै इयो गेजेर सेकेन्ड जों साफायखांबाय आरो जों सानैया ओमफ्राय ओरै सासे ना जों साफायखांजाबाय ओमफ्राय फिसाफ्रा बिराद डिस्टार्ब जोंना साफायजानो नागिरा साफायजायानो नै होमबाबो मोननैसो बोसोर गोदाननि नेरसोन लाखिबाय आरो ओमफ्राय साहा फुदुंना लोंहैनोसै इसानाव गोथावनो साहा लोंहैनोसै नै इसा फिथाजों जोंखौ ओमफ्राय थांसै आरो लोंहैनोसै इसानाव साहाखौ ना